जोहोलावफोर जोंनि थैखौ हारिनि थाखाय जों मावा बर' हारिनि गेजेराव नुजाथि फैमारबाय बर' हारिनि गेजेराव केसखौ हुमारगोन ना गिबिसिन बर' हारिनि गेजेराव फिल्म बानायनानै बोसोर बोसोर थाइसेबो थाखा दां मोनाखै आंनि नामा हायनास्रि नोंनियालाय आरो नों बबेनि आंनि मुङा जोंदाव आं बम्बेनिफ्राय फैदों मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदे अके काम अन प्रमद बर'आ गावनि गोहो खुंथायाव फैनाय लोगो लोगो रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायदोंमोन बर'नि जायफोर हर सान बर'नि माखासे जारिमिनखौ लानानै जायफोर फिल्म बानायनानै मोजां मोनग्रा जायफोर कालचारजों गोरोबनानै थाग्रा बिथांमोननो गावनि गोहो खुंथायाव जेब्लासिम थागोन अब्लासिम बिथांमोननो हेफाजाब मदद होगोन होननानै फोरमायदोंमोन दिनैसिमबो जों खोनायाखै दिनैसिमबो जों नुवाखै लोगोसे आलायारन बे फिल्मखौ बर' हारिनि गेजेराव दिन्थिनो थाखाय प्रमद बर'आ दायथ' लादोंमोन बोसोरथामनि उनाव दिनैसिमबो रायजो राजाफ्रा नुनो थाङाखै बे हायाथ' आंनिसो नोंथांनिसो बिब्दिब्ला नोंथाङा थगायजाबाय गुनजेदा नोंथांखौबो अरबावबाय गुनजेद भिडिअ कपि खालामनानै बेखौ माबा बे बेबसायिफ्रा माबाफ्रा बिसोर मा खालामदों बेखौ माने हेभिलि फाइनेन्सियेट जादों आरो बे मोनसे समाव आरो जों प्रडिउसारफ्रा गरसे फैसा मोनाखै हेभिलि जेरावबो माने ओरैबायदि बे आलायारनखौ माने फाइनेन्सियेट जादों टिभि प्रम'आव VSS स्टेटमेन्ट आरो बे समाव दा बे फर्मेटआ गैला दा ओंखायनो जिर' जानानै दं दा जोंलाय हारिनि जोहोलावफोर जोंनि थैखौ हारिनि थाखाय जों मावा जायफोर बोसोर बोसोरनि उनाव थाइसेबो थाखा दां मोनाखै बर' हारिनि गेजेराव गिबिसिन आलायारन जाय बिथांमोना लोगो नांनानै फिल्म दिहुनगिरि दिनैसिमबो थाइसेबो थाखा दां मोनाखै आरो लोगोसे प्रमद बर'आ आलायारन बे फिल्मखौ बेसेबांबा बोसोरनि उनाव गावनि गोहो खुंथायाव फैनायनि उनाव बर' हारिनि गेजेराव फोरमायदोंमोन बिटिआर सरकारा बे फिल्मखौ बर' हारिनि गेजेराव दिन्थिफुंनो थाखाय आरो लोगोसे प्रमद बर'आ फोरमायदोंमोन जायफोर फिल्म बानायनानै मोजां मोनग्रा जायफोर हर सान कालचारजों गोरोबनानै बर' हारिखौ माखासे रंजा बाजा बोथोरजों बरायबोदों आरो बरायलांबाय थागोन बिथांमोननो गावनि गोहो खुंथायनिफ्राय हाजासे हेफाजाब मदद होगोन होननानै दिनैसिमबो जों खोनायाखै प्रमद बर'आ गावनि खुगाजोंनो बर' हारिनि गेजेराव फोरमायदोंमोन बर' हारिनि गेजेराव दिन्थिफुंगोन नाथाय दिनै जायफोर बेसेबांबा बोसोरनि उनाव प्रमद बर'नि फोरमायनाय बायदि लाबोफुंनो हायैनि थाखाय बिथांमोना गाव गावनो माखासे थाखा फैसा खांलायनानै आलायारन फिल्मखौ बर' हारिनि गेजेराव दिन्थिफुंनो थाखाय लाबोबाय जायफोर बे फिल्मखौ दिन्थिफुंनाय समाव जायफोर मबाइलजों खेबनानै माखासे इउटुब आरो माखासे ससियेल मिडियाआव हगारोबा माखासे साजा बर' हारिनि गेजेराव माखासे बर' हारिनि गिबिसिन फिल्मखौ बर' हारिनि गेजेराव जाहाथे बयबो हेफाजाब मदद होनानै माखासे बिथांमोननि खुगाजों फोरमायनाय रावखौ बयबो खोनासंनानै जाहाथे मानिनानै बर' हारिनि गेजेराव आवगायलांगोन भिडिअनि फुटेजाव एसे नायलांदो एन्ड मिडिया लोगोफोर आलायारननि सोमोन्दै आलायारनथ' प्रथम गुनजेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय नोंथाङा गावनि खाफालखौ जा हाखौ नों मोनहैया जाजेन दागि हाया फाक्का नों जेबो दागिथार नों खालि आंनो 500 रांल' हर हाया फाक्का थाखानाय हा हुखौ फाननानै उनाव लान्दा खान्दा जाबालाय आगै बे हायाथ' आंनिसो नोंथांनिसो बिब्दिब्ला नोंथाङा थगायजाबाय गुनजेदा नोंथांखौबो अरबावबाय गुनजेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै
आंखौ होखारामोनब्ला आं दिनै बेबायदि जानो हानाय नङामोन आंनि बान्दानि जिन्जिखौ बस'आमोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन आंखौ लाजि दाफोनांसै गोमबोर फिसा गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबानखौ नोंनो लादो फिसा मानि सिमां गावबा गावनि थेट आंलाय आंनिसो सानदोंमोन आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव आंनि नामा हायनास्रि नोंनियालाय आरो नों बबेनि आंनि मुङा जोंदाव आं बम्बेनिफ्राय फैदों मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदे अके काम अन media लोगोफोर आलायारननि सोमोन्दै आलायारनथ' प्रथम शुटिं जादोंमोन 1984 नि 13 मार्च बिनि दुइ बोसोरनि उनाव माने 2 बोसोर फुरा शुटिं जानानै एखे डेटआवनो 13 मार्चआवनो 1986 आव रिलिज जादों फिल्म हिसाबै बर'नि प्रथम फिल्म फिचार फिल्म आरो माने प्रिन्ट दानाथ' डिजिटेल जुग जाजोब्बाय खिन्थु गोदोनि प्रथम फिल्म आरो बे बर' फिचार फिल्म बे 1986 नि 13 मार्चआव रिलिज जादों दा दिनै 37.5 years प्राय 37 बोसोरनि उनाव बे फिल्मखौ आरो सेकेन्ड टाइम जों माने बुंनो थाङोबा बे रिलिज खालामनाय बायदि जागोन आरो बै समावथ' प्रिन्टसो खालामदोंमोन जों प्रिन्टआ बर' जायगायाव हलानो गैयामोन ओमफ्राय कयेकटा जायगा जा दं देखायदोंमोन जों नायदोंमोन रायजोफ्रा गंगा टकिजआव प्रथम देखायदों 1 मास सोलिदों दोबै बास लानानै एकदम जेराव मोनथामल' शो देखायोमोन एखमबा 4 शो देखायनो हादों माने रायजो राजाफ्रा बिराद माबा खालामदों आरो एप्रिसियेट खालामदों आरो बे फार्स्ट फिल्मावनो फार्स्ट बर' फिल्मावनो रायजो राजाफ्रा एप्रिसियेट खालामनानै मोजां खौरां आरो बे बर'नि थाखाय दा खिन्थु गेजेराव माने ओरै गोलैसोनानै दंमोन प्रिन्टआ मा अबस्था दं मा गैयामोन बेखौ बुंस'नो हालामोन जोंथ' सानबायमोन गैलामोन आरो दा जोंनि जायगाया गोदान बे बड'लेण्ड गभर्नमेन्टनि सरकारा बेखौ माने मा जाखो आलायारनाथ' जोंनि बर'नि बिराद आंगोथार बे मा अबस्था जाखो बेखौ माबा नाजानानै जोंनि गभर्नमेन्टआ बुंदों बेखौ जों बोखांफिननांगौ बे हिसाबै थांनानै जों 1.5 बोसोरसो जाबाय नङा होमबा 1.5 बोसोर जाबाय जों बे आलायारनखौ माने बुंनो थाङोबा एकदम हा सिङाव आधा महराव जानानै दंमोन बेखौ माने प्रिन्ट हिसाबै प्रथम डिजिटेल माने दिहुननानै लाबोदों आरो बेखौ बेसिकेलि फर बर'आ माने आर्काइभनि थाखाय आरो माने बड'लेण्डनि बे गभर्नमेन्टनि आर्काइभनि पार्पसनि थाखाय लाबोदोंमोन बे दंफैयो जोंनाव दा जोंनाव बेखौ दा जों प्रडिउसारफ्रा जोंहाबो पार्टनार दं 10 जन पार्टनार दं रेजिस्टार माने जोंहा जिर' पार्टनारशिप खालामनाय बे प्रडिउसार माबा पार्टनारशिपासो बे बिनि रियेल अथराइज बिगोमा आरो बे आलायारननि दा जोंहा जोंनो जुदि लाबोयोबा फिल्मखौ जोंहा माने टेकनिकेलि जोंहा फ्रि जायो देखायनो दा बे हिसाबै जों दाख्लै 1 माससोनि बिथोराव जों 1 माससोआ फुरा नांबाय थादों खारबाय थादों माबानो गावनि फैसा खरस खालामनानै जों मोनसे डिजिटेल प्रिन्ट लाबोनो हाबाय आरो दा बे प्रिन्टखौ लाबोनो हाबाय जा दिनै रायजो प्रिन्सियाव जों डिक्लेयार खालामनाय जों रेडि टु स्क्रिन दा बिनि बे स्क्रिननि सोमोन्दै बोरै देखायनाय बेनि सोमोन्दै बुंगोन जोंहा सासे जाय दायित्व गोलैदों बे लुइस इस्लारि जोंनि बे आं माबा बे जोंनि प्रडिउसार दंमोन रामेश्वर ब्रह्म दा गैला दा बिनि फिसाला बेनो दा दायित्व लागोन लुइस ब्रह्म जायखिया बे जाबाय ओमफ्राय दा आं फादार खोथा बुंनो नागिरदों एसे दंबायो र' बे 37 बोसोरनि उनाव दा जों डिजिटेल फर्माव रिलिज खालामनो नागिरदों दा बिनि गेजेराव रायजो राजाफ्रा फिल्मजों जा हायो जों देखायदों ओमफ्राय बिनि उनाव मा जागोन बे फिल्मखौ नेसनेल एवार्ड मोनदों बे 1986 आव नेसनेल एवार्ड मोनदों आरो रजत कमल बे रजत कमलाबो ओरैबायदि केटागरियाव मोनदों बे समाव बर'आव लेंगुवेजआ एचडल' गैयामोन
जेरै जेनेरेलि रजत कमलखौ माने बेस्ट एसामिस फिल्म बेस्ट पान्जाबि फिल्म बेस्ट फिल्म बायदि होयोमोन दा जोंना एचल' गैयामोन नालाय दा बे बर' फिल्मा जोंना आलायारना बे एच शिडिउलनि बाहेरै जेसेबां लेंगुवेज दं इनक्लुडिं इंलिश बिनि गेजेरावसो रजत कमल हिसाबै मोननो हादों आरो जों बे माबाया ओमफ्राय बिनि अनगायै माबा टिभिआव देखायबाय नेसनेल एवार्ड मोननायखाय टिभिआव देखायबाय दा टिभिआव मा जादों बे समाव टिभिनिफ्राय भिडिअ कपि खालामनानै बेखौ माबा बे बेबसायिफ्रा माबाफ्रा बिसोर मा खालामदों बेखौ माने हेभिलि फाइनेन्टेड जादों आरो बे मोनसे समाव आरो जों प्रडिउसारफ्रा गरसे फैसा मोनाखै हेभिलि जेरावबो माने ओरैबायदि बे आलायारनखौ माने फाइनेन्टेड जादों टिभि प्रम'आव VHS टेपमोन आरो बे समाव दा बे फर्मेटआ गैला दा ओंखायनो जिर' जानानै दं दा जों गोजान डिजिटेलि लाबोबाय दा जों बेखौ थाबैनो देखायसिगोन रायजो राजानि बिजौआव दा आं मोनसे रिकुवेस्ट आरो रायजोफोरनि सिगाङाव जेन माने बे माबाखौ बिराद खस्थ'यै खालामनानै जों बिराद खस्थ'यै फैसा अनेक प्रडिउसार दं जाय बे आलायारन खालामनायाव प्रथम फैसा होजेनदोंमोन दासिमबो 30 बोसोरनि उनाव फैसा गरसेबो दां मोनाखै आरो बेबायदि आरो प्रडिउसारबो मोनजोबखायाखै आरो एसे माबाल' बेबायदि खारन बिजनेसानो जायाखै आलायारना दासो जागोन आरो जायोबा दा बेनो खालि मोनसे रिकुवेस्ट रायजोफोरनि सिगाङाव बेखौ जुदि एबार जुदि बबेबासो फाइनान्स जायोबा गोथौ जायाखौसो जायो नालाय फाइनान्स जाया जेन बे एबार कन्ट्राक्ट नाम्बार दंखायो जोङो होखागोन बे कन्ट्राक्ट नाम्बाराव जेन खबर हरो आरो बेखौ मा खालामनो सानदों जों जुदि सोरबा जुदि बेखौ फाइनान्स खालामोबा बे लकेल एरियानि आफादखौ रिकुवेस्ट खालामगोन जेन आफादनि मानसिफ्रा आफादनि जिखुनु अर्गानाइजेसन आरो बिसोर नैबे जे कन्ट्राक्ट नाम्बार दं कन्ट्राक्टखौ हरथों रायलायथों जों जे मानसि सोरबा फाइनान्स एन्टि ससियेल बे खामानि मावग्राखौ जों जयैनो बे आफादनि मानसिजों प्रडाक्सन मानसिनिजों जों बेखौ बिसार खालामगोन ओमफ्राय फाइनखौ जों 50-50 जे माने जुदि बे मानसिखौ फाइन खालामनो हानायनि इसिबां फैसा दं बेखौ 50% जाय आफादा इनिसियेटिभ लादों जों बेजों रानगोन आरो जेन जोंनि बे एन्टि ससियेल एक्टिभिटिसा बन्द जायो बेखौल' रिकुवेस्ट खालामो आरो गाज्रि बिनि दा फिल्मखौ बोरै देखायनो जों बोरै माबानो दा बिनि सोमोन्दैनि